रायजो राजा नोंथांमोन नै जों ओंखाम जानो नागिरबाय मेनुआथ' गोबांथार दङ अमा बेदर लकेल जाहैदों दाउ बेदर बेनिफ्राय बेयो ससेस होनो बिबुनि बानायनाय ओमफ्राय बेयो मोसौ बेदर गोरान ओमफ्राय बेखौ होननांगौ सालाद बेयो चीज मम' बिफ मम' जानाय लोंनायफ्रा ओरैबायदि ओमफ्राय नै ना गोरान बेयो गाइखेर आरो बेयो लिसुनि जौ जाहैदों ओमफ्राय खेवा दासि होनो नैबेखौ खेवा दासि नै खेवा दासि खेवा मानि आलु दासि मानि चीज बे जोङो मानि जालु जाला खालामनानै ओंखामखौ उखैयासै नालाय जोङो प्लेट मोनसे जेसेबांखि आइटेम दङ बेखौ बिहरनाय जादों टेस्ट खालामनो थाखाय नोंथांमोना लुगैनो नाङा नुनानै ओंखामखौबो जों प्लेट मोनसेल' बाथोनसो बानायो आलु एवनाय बेनिफ्राय औ बानलु एसे गोसा जायो खिन्थु जानायाव बांसिन गोथाव जायो चीज होयो आरो जोंथ' आलु जहल जानो रोंगौ अमा दाउआव होयो बेनिफ्राय आलु एवनानै जायो आलु रुनानै बाथोन बे खिन्थु बे चीजजों संनाय आरो गोथाव जायो नोंथांमोना भुटानाव फैबा जानो हागोन बेखौ खेवा दासि होनो बानलुजों बानायनायखौ इमा दासि होनो गाबायनो ससेस लुगैना दे सिगाङावहाय गेलेफुनि साहाथिं भुटान गभर्नमेन्टआ एक्सप्लर खालामनो होआमोन आइलवान गैयामोन नाथाय दा बे कभिड जानायनि उनाव कर'ना जानायनि उनावहाय भुटान गभर्नमेन्टआ मोनसे रुल खालामबाय बे सेन्ट्रेल पार्ट अफ भुटान इस्टार्न पार्ट अफ भुटान बे गेलेफुनि साहा गोजौआवहाय एक्सप्लर खालामनो एलाव होबाय आरो गोबांथार मानसियानो दिनैसिम नुफेराखै बे दालांसिमल'सो नुयो दालांसिम फैनानै गोबाङानो फट' आपल'ड खालामो नाथाय बे साहासिम दावखोनो मोनाखैमोन जों बिराद लाखि जोङो राफेल थर गेलेफु बेनि अननायाव जोङो बाहाय बेरायफैनो हाबाय नोंथांमोनहा जुदि बेरायनो लुगैदोंबा गेलेफुनि साहा दावखोनो लुगैदोंबा आरो थिम्फुआवबो थांनो हायो जाहैदों दा पारमिसन होबाय गोदोथ' माने थिम्फुआवबो थाङामोन बे लामाखौ टटेलि टुरिस्टनि थाखाय बन्द' खालामोमोन आरो दा नाथाय एलाव होबाय गभर्नमेन्टआ बे माने गल्डेन अपरचुनिटि नोंथांमोना जुदि थिम्फुआव थांनोबाबो दा गेलेफु जानानै थांनो हायो दा नोंथांमोनहा माने भुटानखौ बेरायनो लुगैदोंबा कन्टेक्ट खालामदो बे राफेल थर गेलेफु बिसिनाव आलदा पेकेज दङ सानब्रैनि दं सानबानि दं सानथामनि दं नोंथांमोना कन्टेक्ट खालामहरदो मा जायगा बेरायनो मोनगोन आरो बेसेबां लागोन मानो होनबा दा रुल्सफ्रा सोलायबाय इण्डियाननि कारखौ सालायनो मोनला गोदोबा सालायनो मोनोमोन इण्डियाननि कारखौ सालायनांगौबा 4,500 नाउ इफ इउ हाव टु ड्राइभ इण्डियान कार I think 4,500 per day. Yeah, it's not possible. ओरैबायदि एक्सपेन्सिभ जायो आरो नोंसोर जुदि इण्डियाननि गारिखौ सालायनानै भुटानखौ बेरायनो लुगैदोंबा सानसेयावनो 4,500 होनबाथ' बिराद लस आरो SDFबो होबावनांगौ 1,200 होनबाथ' लाबां गैया बेस्टिङा जाहैबाय नोंसोरो बे थर अपारेटरजों बेरायनाया साबसिन नोंहा लाब दङ फैसाया बिराद सेभ जायो आरो नोंथांमोना कल खालामनानै सोंहरदो मा पेकेज दं ना बेसेबां दामनि आरो जेसेबां मानसि बुरजा जागोन एसेबां डिसकाउन्ट मोनगोन if they travel in group no they will get even the discounts right औ दा नोंसोर ओंखायनो जमा जानानै साबा बा 10 जन 15 जन बेफोरबायदि ग्रुपआव ना 12 जन बेफोरबायदि खालामनानै कन्टेक्ट खालामदो माने डिसकाउन्ट मोनगोन आरो खमसिनावनो जेसेबां माने मानसिफ्रा बुरजा जागोन ग्रुप जानानै बेरायनो फैगोन एसेबां माने खमसिनाव मोनगोन आरो नोंथांमोनहा कन्टेक्ट खालामबानो जाबाय नै जोंना ब्रादारानो बेनो राफेल थर गेलेफुनि बेनो जाहैबाय मेन बेखौ सालायो आरो नोंथांमोना कन्टेक्ट खालामहरबानो जाबाय दा जोङो आलादा जायगा बेरायगोन नै फेस्टिभेल जादों बे माने फिसा जायगा नालाय खिन्थु मोजां आरो बिराद पिसफुल इन्जय जायो नोंथांमोनहा जुदि हेभि डिउटिनिफ्राय रिलेक्स जानो लुगैदोंबा नोंथांमोनहा बाहाय फैनो हायो आरो सानथाम सानब्रै थाफैनो हायो माने रिलेक्स जानानै थांफिननो हायो आरो जायफ्रा माने थाखा फैसा दं भुटानखौ बेरायनो लुगैदों नोंथांमोनहा कन्टेक्ट खालामनानै बेरायबानो जाबाय मानो होनबा हरै वेस्टार्न साइडआथ' एक्सप्लर खालामजोबखानाय थिम्फु फार' पुनाखा बेथ' खिन्थु बे सेन्ट्रेल पार्टआव इस्टार्न पार्टआव एक्सप्लर नङा नोंथांमोनहा कन्टेक्ट खालामनानै फैबानो जाबाय नै जोङो बे लिसुनि जौ बेखौ लोंनो नागिरदों आरो गाइखेर जानाय लोंनायफ्रा नोंथांमोनहा नुखाजोब्बाय आरो माबा बुंनो नागिरदों नामा ब्रादारा गारि जोङो
माबायाव गारिखौ गोबां माने प्रब्लेम मोनो किसुमान औ मानसिया सालायनोबो हायाना सालायनोबो हाया औ आरो बेजों लोगोसे बिसिनियाव माने बे टुराव बे ब्रादारमोननि टुराव गारिया प्राद'जों बेरायो ना जों दिनै जिथु गारियाव टयटानि बिराद गिदिर ओरैबायदि कमफर्टेबल औ माने एकदम अपेन स्पेस आरो बिसोरो माने जोंनि बायदि नङा जे सिट केपासिटिया 10 जन बा 10 जनखौनो थिखांना लांगोन बिदि बेबो नङा साबाल' लाबोयो जाहैबाय औ औ माने फ्रि जानांगौ कमफर्टेबल जानांगौ बे खारनावनो बिसोरो फुल खालामा आरो माने गारिखौ थोन थोन जिराय होआ मोनसे सिटावनो साथाम जिराय होआ बा सानै जिराय होआ बेफोरबायदि नङा कमफर्टेबल माने बहुत कमफर्टेबल औ स' माने फैनानै दहाय गिदोंमोन माने हाजो जागाथ' गारि फिसाबा मा जागोन बेखौ सिन्था खालामदोंमोन जाबायदि माने मोजां कमफर्टेबल गारियाव लाना फैदों बिसोरो जोंनि थाखायल' नङा अयन' सोरबा फैयोबाबो गासैनि थाखायबो बे माबायाव अपरसुनिटिया दङ आरो अब्ला नोंथांमोना गासिबो बुजिखाजोब्बाय जानो हागौ आङो भिडिअखौ बन्द' खालामथ'नोसै ओमफ्राय जानायाव गोसो होनोसै